अन्थाव बाथावनै जिरायना थागासिनो फाग्लि जाबायनो जोंनिनो बे जाग्रा बाजाराव सेलेफा गुरियाव अन्थाव बाथावनो सेस। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरलायबाय। नैबे जोबोद दुखुनांथाव जाथाय, मानो होनबा जोंहा बर'निनो सासे बर' आइजोआ बेफोरबायदि आलाय सिलाय गुबुन दाब दाब जायगाफोराव लामाफोराव बेफोरबायदि थानो समाया नंगौ, जोबोद गिनो गोनां आरो जोबोद लाजिनांथाव बेफोरबायदि जायो। दा नैबे सिस्टारखौ बुंनाय बायदिब्ला सासे ब्रादारा बुंहरदोंमोन, माने बंस'गुरिनिनो आरोना, मा सेलेखा बंस'गुरि माबा गामि होन्दोंमोन आरोना। दा नायलांबाय थानोसै आं भिडिअखौ, गोबां नुयो आरोना बेखौ बहाबा गसाइगाव, क'क्राझार दाब दाब जायगाफोराव बे सिस्टारा माने लामा दथायाव आरां गारां जिरायना थालाबायो आरोना। दा जोबोद दुखु मोनो सिस्टारखौ नुनानै। आंनोबो सासे ब्रादारा भिडिअ हरदों, माने बेखौ शेयार खालामना हो होननानै। माने आं बेखौल' बुंनो सानो गिबियावनो, माने बे सिस्टारनि न'खरा माने मानसि दङ ना गैया, माने फेमिलि दङ ना गैया, जे बिथांखौ जे लामा दथायाव बेफोरबायदि आलाय सिलाय खालामनानै माने रावबो नायसनफैया, रावबो सोंहैया बहानि मा बेफोरखौ माने जेबो खबर लाया आरोना। खोनानो मोननाय बायदिबा, आं खोनानो मोननाय बायदिबासो दै, माने बियो गथ' सासे दङमोन, अबावबा लांबायनो आरोना। दा बुजि मोनला आङो, हौवा दङ ना गैया, गथ'आबा अबाव दङ माव दङ। सोरबाफोर A to Z मोनथिगोबा गामिनिब्ला नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय बेनि डिटेल्स बागै। मा मोनसे दुखु मोनदोंनो माने लामा दथायाव नुबाय थानानै। सिगांबो मोनसे भिडिअ होबाय आं बिनि, एबा जायगायाव नुदोंमोन आरोना। दा बेखौ बंस'गुरि सेलेखा मायबा गामियाव, बिनि गामिया बेयाव मोननो। दा बिथाङा माने गिदिंबाय थायो आरोना लामा खामा। दा बेफोरबायदि लामा खामा गिदिंबाय थानायाथ' हामा। गुबुन हारिफोरा बे सिख्लाखौ नुयोब्ला जोबोद गिनो गोनां। आजिखालिनि जुगाव माने दिना जोबोद सोलायबाय, गिनो गोनां बाथ्रा। एक्सुवेलि बिनि खर'आ एसे गाज्रि जानांगौ, नङाबा मोजां मानसिया बे लामा दथायाव मानो उन्दुना थालाबायनो, बेफोरबायदि आरां गारां गोदाव सोराव फेमिलि गारना मानो थालाबायनो। बेयाबो मोनसे जाथाय दङ, बेयाबो मोनसे दुखु दङ। दा बेखौ आङो मोनथिना मोनाखै आरोना। बेखौ सिगांनिफ्रायनो आङो भिडिअफोराव सोरनिबा भिडिअफोराव नुगासिनो दङ, जेराव मेराव नुनाय। फेसबुकआवथ' आङो बेखौ मालाबा दैलिकखौनो नुयो। बे गामियाव ओरैबायदि सोरनिबा सिस्टार लामायाव जिरायना दोङो, माबाना दोङो होननानै। दा नुबा दुखु मोनो, मानो होनबा जोबोद गिनो गोनां। सोरबा रेप खालामनाय, बुथारनाय बेफोरखौ गिनो गोनां। दा न'खरनि मानसिया बेफोरबायदि हेगारना दोननाङामोन आरोना। फाग्लियानो जाथों, सोरबा काना कुजा लेंग्रा लेंथायानो जाथों, न'खरनि मानसिखौ जानला मानला बेफोरबायदि गारना दोननाङा। लांना दोननांगौ माबा मोनसे राहा ला। बे खर'आ गाज्रिबाबो बेखौ माबा मोनसे बेफोरबायदिनो न'खराव थानाय बायदि खालामना दोन। बेफोरबायदि गारना दोननो नाङा आरोना न'नि मानसिखौ। दुखु मोनगोन ना मोना बेफोरबायदि गोदाव सोराव लामा दथाफोराव नुयोबा? गावनि फेमिलि, गावनि भागि बंस'फोरा बेफोरखौ नुयोबा दुखु मोनगौ ना मोना माने ना? अन्थाव बाथावनै जिरायना थागासिनो फाग्लि जाबायनो जोंनिनो बे जाग्रा बाजाराव सेलेफा गुरियाव अन्थाव बाथावनो सेस। नैबे क्लिपखौ नायना ला लोगोफोर, नैबे पुरुनासो आरोना भिडिअआ। बे कुसुगाव बास स्टेन्डआव दङमोन सिगाङो। दा आरो बियो नै सेलेखा माबायाव थालायबाय आरोना। माने दाब दाब जायगायाव इयो सिस्टारा थाबाय थायो, माने गुबुन गुबुन जायगायाव। दा बेफोरबायदि थानाया गाज्रि ना। ओमफ्राय नोंथांमोना नायनानै ला, सासे हिन्जाव मानसिखौ सोरबा सासे लामायाव हरफोराव नुयोबा बोरैबा जायो, नायनानै ला। नैबे भिडिअआ पुरुनासो दे, नाथाय ओमफ्राय गोदाना फार्स्टआव क्लिप होनाया नोंथांमोना नुखाबाय। दा नायनानै ला, नैखौ सासे ब्रादारानो भिडिअखौ अलरेडि सिगां होखादोंमोन आरोना, नायनानै ला। जाबाय जिउआव नोंनि थाखाय, नोंनि आंनि मिजिं सिमांनिफ्राय
बोहैलांनाय संसार लैथो सौग्राव सौसि लामा थंगेसियो माबोला गिदिंफिनगोन सुखुआ अराय सम दानायजों माबोला गिदिंफिनगोन सुखुआ हांखुर जायो जों अराय सम दानायजों जेबोथ' हेल्प खालामनो हाया अब्लाबो जोङो एसे साननाय थायो आरोना जानांगौ खाथिबा जों एसे हेल्प खालामनो हायो बेफोरबायदि जायो ओमफ्राय जोंथ' नुवा खोनाया भिडिअफोरावसो नुबाय थायो गोजानबो जायो बेफोरखौ ओमफ्राय सासे ब्रादारा आंनो भिडिअखौ शेयार खालामहरदो बेखौ उमुक जायगायाव नुदों होननानै दा जियानो जादोला सोरबा ए टु जेड मोनथिगौबा बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर बेनि जाथाया मा जानायमोन मोनसे दुखुनांथाव जाथाय जागोन बेनाबो ओरैनो मानसिनि माथायाबो गरम बेफोरबायदि गाज्रि जाया ना मोनसे जाथाय दङ बेहाबो बेफोरबायदिनो आं खोनाब्रबनाय बायदिबा माने ब्रादारा बुंहरनाय बायदिबा माने गथ'बो सासे दंमोननो बियो हाबा जाबाय होन्दोंमोन आरोना दा बेसेबां सैथो मोनथिया नोंथांमोनखौ बेनिखायनो बुंदों आं कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय गथ'बो दंमोननो हौवाबो दंमोननो ओमफ्राय जाथायखौ आं बुंथ'लायला एसे मोनथिदोंमोन आङो ओमफ्राय आं बुंनांगौ खोथा गैला आरोना सोरबा सोरबा गाज्रि मोननो हागौ बेनिखायनो आं बुंथ'लायला दा बेनोसै जोंना बेखौ सोरबाफोर अनसायनाय दङबा अननाय दङबा सोरबाफोर लाना थांजागोन आरोना दा मानसियालाय खर' गाज्रि लाना थांबाबो न'आव थानाय नङा बायदि बेफोरबायदिबो जायो ओमफ्राय माने बेखौ माबा मोनसे राहा खालामदो आरोना मानसिया बासिना थानाय बायदि जि फाग्लि जुग्लिबाबो गासिबो मानसि गासिनावबो जिउ दोङो बेफोरबायदि लामा दथायाव हेंगारना दोननाया मोजां नङा गोबां मानसिया नायलाङो आरोना आरो गुबुन जायगायावबाथ' बेफोरबायदि नुनोनो मोना सोरबाफोर आजिखालिनि जुगाव गासिबो मिथिखायो बुथारनाय सोरबा माबानाय बेफोरखौथ' जोबोद गिनो लागा खावना लांनाय माबानाय बेफोरबायदि रेप खालामनाय गोबां नुनो मोनगासिनो बेनिखायनो बेफोरखौ साननो गोनांबा एसे आलादा जायो बेनिखायनो बे सिस्टारखौ सोरबाफोर अनसायोबा आरो न'नि मानसिफोरा भिडिअखौ नुसनोबा लाना थांबानो जाबाय आरोना माने नुयोना आरोना बेखौ मानसिफोरखौ दाब दाब जायगाफोराव बेखौ जिरायना थानाय नुयोनो आलाय सिलाय जोंनि बर' हारियासो दा मा जाबावगोन बेफोरबायदि जाथाया खाफालाव मा लिरना फैयो आरो बुंनो हाला आरोना सोरनि खाफालाव मा लिरना फैयो दिनै दोङो गाबोन गैया दा बेखिनिसै भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांमोना मिथिगौबा आन्दाजैनो बुंहर बियो मा जायगायाव जिरायना दोङो सोरबाफोर गामिनिया मिथिनोबो हागौ अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनिसै जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय बिनि डिटेल्स नोंथांमोना खोन्थाहरनो दाबावसै आरोना नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच